नै आं दा खैराबारिनि मुंख्लं पार्कआव हाबदो बेयाव ओमफ्राय गोदोनि मुंख्लं जाना थांनायनि माबा माबि दोङो आरो मुंख्लं पार्क नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे माबा दोङो नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनेबा माबा बानायना दोनदो आरो इयाव मुसुखा मोनसे बानायना दोनदो निखो इनि उनाव दा सिङाव हाबलांसै मा मा दोङो नायलांबाय थानि आं भइस डाबिं होना होबाय माबोरै जायो भिडिअआ एकदम नोंथांमोना खनसे नायबिन जेरैबायदि समायना नै खैराबारि टाउननिफ्राय बाय थांबानो मोनो नैबे गेजेरनिया नैबे एन'का समायना अ माय गड आरो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ गासिखौबो बरायग्रोना लानाय जाबाय माने जोङो टंलानिफ्राय न'आव थांगासिनो दंमोन रिटार्न नैयाव मोनसे खैराबारि खाथियाव गोरबो खुंगुर आदायाबो मैया शुटिं लाफैदोंमोन आरो इखो आं नुनानै बुंबाय मा मौ दोङो होनना जागाया ओंखाय आङो दानि रायलायबाय बुंबाय मा खैराबारिनिफ्राय बाय हाबनानै होनना बुंबाय ओंखाय दा जोङो फैबाय आरो खैराबारि टाउननिफ्राय बाय फैनानै नुबाय जे एरेखा मजा जागाना मा बुंनो नैया बे केमेरादो नै थिग क्लिन जायाखै नोंथांमोननि दिन्थिगासिनो दं नोंथांमोना नायलायबाय दा भिडिअखौ खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल माने खैराबारि दाउला पार्कनिफ्राय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल गिदाय नै बिथिं दोङो दानि आं लादोंमोन नैथि फैदो ओरै जि बरिया क्लिन जागाया नै आरो नैथि थांनाय ओरै फाखसे खुरायनि नैया नैथिंबो फैदोंमोन ओरै जोबोद समायना एकदम जागाया नैया नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ बुहुद धामाका भिडिअ जागासिनो दङ माने नैया सान्दुंबो गोसाना बुहुद मा बुंनो आरो दा नैया नै जि बरियानो र' फटक मोननैसो लानि भिडिअ मोननैसो लानि नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ बुहुद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दङ भिडिअआ एकदम मा बुंनो सान्दुंआ नै साथिंनिफ्राय गोसा एकदम गोलोमदो जि सान्दुं गोसा नोंथांमोना खस्थ' खालामना ब्लग बानायदों नोंथांमोना प्लिज अननानै साबसक्राइब खालामना ला चेनेलखौ आरो नोंथांमोना चेनेलखौ बाहाय शेयार खालामनासै आंखौ होमबानिया जोंबो बाहाय मोजां नांगोन एकदम जि बरिया क्लिन जागाया साफा एकदम सान्दुंआ गोसा नै बे केमेराजों दिन्थिगासिनो जोङो माने मा बुंनो ओरैबायदि समायना ना जागाया आंनि खुगानिफ्राय मा बुंनो आरो बार जि बरिया स्रो फैगासिनो दङ बारा नैया एकदम नै सान्दुंआ नैया नैथिं जि गोसा नैया बे केमेराथिं नै आंनि जिबायदि समायना ना मा बुंनो आरो ओइ सेन्टार फुना गाखो गोदोनि मुंख्लंफोरनि माबा दोङो आरो इयाव जि बरिया क्लिन जागाया हु नैया मोननैसो भिडिअ लागासिनो दङ तेरी बातों की प्यारी सी मीठी सी खुशबू में लेके माने गोदोनि मुंख्लं जाना थांनाय माबाफोरनि नाम दोङो आरो इयाव गासैखौबो नोंथांमोननो आं दिन्थिगासिनो नोंथांमोना नायलांबाय था माने नै सायाव थांनायदोंमोन नै सायाव सेन्टार फुनानै एरैबायदि गुदुंनानै बे माबा मा होनोमोन टाइल्स लगायना जोबोद बायदि गुदुं मा बुंनो आरो आथिं थिफुलांदो गाखोनानै ओंखायनो गाखोदिया नैया नैफोराव मुंख्लं जानायनि नाम दोङो ओइथिंबो दोङो ओरैबायदि मोजां नैया इयाव समायना मोनसे खुन्था बानायना दोनदो गोदोनि नेरसोन खालामना दोनदो आरो माने मादों एखौनो लादोसै या dari बेनिफ्राय जों दा बिदायगासिनो दोङो जाबाय एनेका इमान खास नङा नायनो लागा खिन्थु बार स्रो फैगासिनो दोङो बरियानो ज'ना होनदो मा बुंनो आरो इथिं साइथिं हरजा नै मा उपेन्द्र ब्रह्मनि
जोंहा बेयाव मोनसे दङ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे मा होनगोन बेखौ बेयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे माबा दंमोन ओमफ्राय दा जोङो गेटथिं थांगासिनो दं आरो बेनियाव मा दं गैयाबा जेबो इमान मोजां नङा खिन्थु मोजां नांदों फैनानै गोदोनि मोनसे बर'फोरनि जेनेबा मुंख्लं जाना थांनायनि नामफोरा दंजोबो आरो मोजांमोन खिन्थु सान्दुं गोसा जाबाय नायाव खुन्था जानायाव इयाव साइनबर्डआव बरियानो लिरजुना दोनदों एकदम नायनानै एन'खा मोजां नांदों खिन्थु धामाका धामाका एकदम मजा मा होनदों दानजोबदों आरो नै आथिं हाखर दङ जि गोदोर बरियानो एकदम थान्दा फ्रेसआव फैदो खिन्थु नायो गोजोन्थों गोजोन्थों होनदों नै नायखांनायखाय जोंखौ गोजोन्थों होनबाय लोगो दा एकदम समायना मा बुंनो जागाया समायना खिन्थु मानसिफोरा फैयोना फैया जोंनि खाथि खालायावनो मोजां मोजां जागा दं नोंथांमोना नायनो सेस्था खालामफाय बर'नि आग्लानि माबाफोरनि मोजां मोजां जागा दं नोंथांमोना खाथि खाथियावनो दोङो नायनानै बाहाय गोसोखौ खान्थि लासायनाया गेटआ नै जों दा गेटनिफ्राय आगान फारसे थांफिननो नायदो एन'खा बार खान्थि बार नांदों ना मा बुंनो आरो नोंथांमोना इमान बेलेग गोजानाव थांलायना जोंनि खाथि खालायावनो मोजां मोजां जागा नोंथांमोना खनसे नाय बेफोराव जेबो थाङा नै गेटआ नैथिं आरो नैथिं फैबाय जों दा भितराव थांदोंमोन दा बे जायगाया माव दङ नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ माने खैराबारि टाउना बैथिं दोङो नैबे माने बेखिनियाव आंनिया बुंनाया भुल जादों आरो माने खैराबारि गार्लस कलेजनि नैबे फिल्डनि बे सानजाथिं नै जिंथिं फैबानो नैखौ डाइरेक्ट गेटखौ नुहुरखागोन जोंबो माने सिगांथिंसो थांदोंमोन खिन्थु नेबाव नायनाय फैबाय आरो बल फिल्डिं गिदिर मोनसे माने बेथि थांबा खैराबारि मोनगोन बाय सिङाव आरो बेथि थांबा डाइरेक्ट गरेस्वर मोनगोन आरो माने आं भइस डाबिं खालामना होबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गाज्रि दामोनसै माने बे गरेस्वर आरो खैराबारि थांनाय लामा जिङाव दङ बे मन्दिरा जाबाय थामलेचर टेम्पोल बेयाव माने मोजां आरो गोदोनि बायाव नेरसोन दङ इयावबो आं होमब्लाबा मोजां फायना भिडिअ बानायना नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय सेस्था खालामोन माने जों दा सिङाव हाबला आरो माबा माबि जाना फैबायना ओंखाय माने जोङो दाउला पार्कनिफ्राय ओंखारबोबाय बोरानै खैराबारि टाउनाव माबा माबि जाबाय जानानै जोङो दा नै मन्दिराव हाबथ'ला मानो होनबा जोङो खुलुमगोन होनना सानदोंमोन खिन्थु जों ओंखाम उखै जानायखाय जाबाय जानानै दा बाहेरनिफ्राय खिथिहरबाय नेक्स्ट भिडिअ मोनब्लाबा आङो इयाव फैनानै भिडिअ लाफैगोन मोजांनो इयाव गोदोनि माबा माबि अन्थाइ ओरै दाननाय दोङो मोजां मोजां बुस्थु दङ इयावबो नायनो लागा बुस्थु दोङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लागोन नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना साननैसो नेथ'बाव इयाव फैनानै आं मोजांनो भिडिअ बानायना नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लागोन बेनि उनाव दा मा आरो नै बाहेरनिफ्राय दिन्थिबाय नै आथिं मजा खिन्थु जायगायालाय मोजां आरो भितराव बाय गुवार आग्लानि बुस्थु ओरै दोङो आरो माबा माबि दा आं नोंसोरनो बेक केमेरा दिन्थिगासिनो दोङो बे माने मोजां आरो मन्दिरा बैयाव मन्दिर दोङो इनाव आथिं हाखर गिदिर दोङो माने आग्लानि नेरसोन दोङो आरो बाङाय इयावबो मिथिनो लागा नेक्स्ट होनबाबो आङो मोजांनो फैनानै नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लागोन नोंथांमोना मा बुङो आरो नैखिनि दा जि नैबे दाउला पार्कदो आरो नैबे बाङाय भिडिअखौ नायनानै इन्जय लादो आंखौ हामा मोननांला आरो बेहाय फिसा सर्ट भिडिअ होना बे 5 मिनिट 6 मिनिटसोनि नोंथांमोना बेखिनिखौ नायना इन्जय खालामदो भिडिअखौ दा लास्टाराव एन्डिं खालामगोन बेयाव मोननैसो फट' थिखांना लाबाय आरो लानानै ओरैनो होमबा बे आपल'ड खालामनो गोनां जायोना फट'फोरखौ जेनेबा जों फैदोंमोन होननाय गोदै बेनि थाखाय फट' मोनसे थिखांबाय थादो दा र' माने जों दा नैबे तामलेचर टेम्पोलनिफ्राय न'थिं आगान सुरफिनबाय सोरबा नैथि थांबाथाय मोनो खैराबारि टाउन ओरैनो नैथि थांबाथाय मोनो गरेस्वर दा जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो थाखाय आखायाव लाबाय आरो